गामि हाबसोमनानै बा एनडिपिखौ मोसौ फालो हुरुनबोनाय बायदि दुब्लिफ्राव हुथुमबोनानै लाबोजोबनानै साफा साफा सोङोबाबो रावबो आं बिदि मोन्दों उमुक होदों आंनो होननानै रावबो खोन्थानो रोंनाय नङा। खारन जाथिनि नामावसो सोरबाया माइरं बाना गावथार जादों, सोरबाया नेसनेल हाइवे ब्लकेट खालामनायाव ट्रेक्टर बेलथायनानै थैदों आरोखि। मानो होनोबा प्रमद बर'आ आं नामखौनो बुंबाय डाइरेक्ट, बिथाङा रन्जन दैमारि सारखौ मालाबाबो उदां जानायखौ लुबैया। जाय गार्जेनखौनो दिनै जुदि सिगनेसार होखांनानै जोबथेसालियाव आरोबाव लांफिननायाव जों बिखा खालामदों। खुलुमबाय। एनडिपिआ गावस्रा गावस्रि जानायाथ' गोबां जाहोन दङ। जिहेथु जोंहा एनडिपि हिसाबै बै 20 सननि जानुवारि 27 थारिखआव जेब्ला जोंहा पिस एकर्ड जादोंमोन, बे पिस एकर्ड जानाय समनिफ्रायनो जोंहा गोबां बेले बेजेया दं। आरो बुंनो थाङोब्लाथ' एनडिपिआ गावस्रा गावस्रि जानांगौ गैलामोन, जिहेथु जोङो जयैनो मोनसे पिस एकर्डखौनो सावरायलायनायनि गेजेरजों मोजाङै सावरायलायनो मोनाब्लाबो बेवहायनो सिगनेसार होनाय बा पिस एकर्डखौ खालामनाय हिसाबै जों ज' मोनफ्रोमबो पेट्रना ज' जानानै जोङो खामानिखौ मावलांनांगौखौ जोङो सानदोंमोन। दा बे समावहाय जोंहा सावरायनो मोनस्लाबैयाव रन्जन सारखौ रायजो राजायाथ' मिथिजोबखागौ, जेन'ब्ला जेबायदि जोंखौ नंखाय खोथा होनानै नंखाय रादायजों दिनै बिथांखौ सहि लाहोदों। दुखुनांथावा बेनोदि बिथांखौ सक्ति खालामनांगौ समावहाय 4 घन्टानि गेजेरावहाय इन्टारिम बेल होनानै बख'नानै लांनानै जबरदस्ति सिस्टेमाव सहि होहोनानै सहि खालामखांना फैनायनि उनावहाय बिथांखौ 20 दिननि उनावनो जोबथेसालियाव लांफिननाय हिसाबै जों गासै एक्स एनडिपिआ रन्जन दैमारि ग्रुपनि हिसाबै जों ओरैबायदि दुखु मोनदों, माने बुंनानै फोजोबनो हाया आरोखि बे दुखुखौ। दा जेबायदि दुखु, मानो होनोब्ला जोंहा गार्जेननि गोनांथि। जाय गार्जेनखौनो दिनै जुदि सिगनेसार होखांनानै जोबथेसालियाव आरोबाव लांफिननायाव जों बिखा खालामदों। साफ्रोम एक्स एनडिपिआनो बिखा खालामदों। माने रावबो बाहाय माने गोजोनै थानो हायाखै। सोरबाया नायै बेदरै जादोंबाबो बे जानाया हजम जानो हायाखै आरोखि। जों साननायनि लैथोआव गोलैनांदों। जिहेथु गार्जेना गैयाब्लाबा जों मा मावनो। दा बेवहायथ' सरकारनि षड़यन्त्र दं होननानै सानो नामा होननाय, माने जों बेखौ सानखानांगोन। सरकारनि षड़यन्त्रनि गेजेरावनोथ' बेफोर जाथाया जादों। जिहेथु जोंनि खौसेथिखौ बिथांमोनहा लुबैयाखै। जाय खौसेथिया जोंहा 24 फेब्रुवारियावहाय मोनसे इउनाइटेड प्रग्राम लादोंमोन जोङो मोनसे माबा गामियावहाय। बे गामिया उदालगुरिनि सिङावनो थानाय, उदालगुरि थानानि सिङावनो थानाय गामिमोन। बे गामिनि नामा जाहैबाय कापुरपारा होननाय गामि। बाहाय जोङो फिल्डखौबो बानायखाबायमोन। प्रग्रामनि थाखाय जोङो लाहार फाहार जाबाय। प्रग्रामावहाय जेबायदि नांगौ बे जिनिसफोरखौहायबो जोङो सावरायजोबनायनि गेजेरजों थि खालामखाबायमोन आरो जों फिल्डखौबो फोसाबबायमोन। दा बे फिल्ड फोसाबफुबाय थानाय समावनो सानब्रै सिगां सारखौ माबाफिनदों आरोखि, राय होफिननानै लांफिनदों आरो। दा बाहायनो एनडिपिनि गावस्रा गावस्रिया जादों। सरकारा जे जोंखौ बेबायदि खालामगोन जों सानाखैमोन। बुंनो थाङोब्लाथ' दा जों आसाम सरकारखौल'थ' बुंबाथ' जानाय नङा। बाहाय जोंनि बर'नि दैदेनगिरिफोरनिबो भुल दं। जिहेथु जोंहा खौसेथि गैया, दुरबलथाया जोंहा दं। लोरबांथिखौ बिथांमोनहा नुनानै मा खालामनो हायो बे साइसआव लांदोंमोन। नाथाय जों जेबो मावहैनो हायासै। खारन जोंनि दैदेनगिरिफ्रा इलेक्सन बा भटखौ साननानैहाय दिनै गावस्रा गावस्रि गाव गावनि सार्थनि थाखाय गावनि फिल्डखौ फोसाबनायावसो मुखुब जाबाय। रन्जन सारनि सोमोन्दै जेबो सानखांनायबो फैयासै आरो बिथांखौ बख'नायनि लामायावबो लायाखिसै। दा बेखौ लानानै जोंनि रन्जन एक्सन हिसाबै, रन्जन दैमारि ग्रुप हिसाबै एक्सुवेलि जोङो बे एकर्डनि उनावहाय जायबायदि इलेक्सन फैदोंमोन 20 सनावनो, जेन'बा बिटिसि इलेक्सन, बे इलेक्सनावबो जोङो गावस्रा गावस्रि जाजोबदों। आंबो बिजेपिखौ सापर्ट खालामदों। आं बिजेपियाव हाबाखैबाबो बिजेपिखौनो समर्थन खालामनाय बायदि जादों आरोखि, सापर्ट खालामदों आरोखि दुखुजों। इनफरमेसन हिसाबैथ' नंगौ, आं दाख्लि बे मासनिनो नैबे दा
सोलिबाय थानाय मासनि 9 तारिखआव आङो थांदोंमोन खबरखौथ' आं जेबायदि सरासनस्रायै मोनदों मोननायालाय खबरखौ मोननाय मथेथ' खुंथाय गोहोनिफ्राय बेफोरबायदि अफिसियेलि बा कर्टआव खामानि मावनाय जेबोखौनो मिथिनो मोनाखै आरो गैया खारन उखिलफ्राबो जेन'बा खोन्थानो रोंखायाबालाय माथो मा बिसोरो बिथांमोनखौलाय मावदों होननानै जों बोरै बुंनो रोंबावनो दा बेखौ बुंनो थाङोबाथ' बिराद दुखुनांथाव दा जोङो रन्जन दैमारि सारखौनो गार्जेन हिसाबै जुदि बर' जाथिया दिनै लुबैदोंब्ला दा रन्जन दैमारि सारा जुदि बेफोरबायदि जोबथेसालियाव थाबाय थानांगौब्ला बर' जाथिया आरोबाव बिराद बेक जागोन बेखौ लानानै जों एक्सल' नङा जाथि हिसाबैनो बिराद दुखुआव दं आरो बयबो दुखु प्रकास खालामदों जों बर' गामि गामि गिदिङोब्ला जोंखौ रन्जन दैमारि ग्रुपनि हिसाबै मिथिनायखाय साफ्रोम रायजो राजाजों लोगोसे इन्टेलेक्सुवेलफ्राबो सोङो जे माब्रै सोलिनानै दं रन्जन सारनि केसा अब्ला जों मालाय मा फिनबावनो दिनै जायबायदि खुंथाय गोहोआ दिनै गाव बे मा होनो बेखौ CEM नि सिटखौ गावनो लाबाय थानो होननानैसो जुदि हरखादोंब्ला बिथांनि जानानै जों खारसोमबाय थायोब्लाबो जोंनि खारनाया जेबो खामानि गैया आरो होखानायबो नङा जों हाजासे जों खरसा खालामनांगोन हाजासे खरसाया जोंना दैयाव थांगोन जों बेबायदि साननायनि लैथोआव गोलैनो गोनां जादों आरोखि मानो होनोबा प्रमद बर'आ आं नामखौनो बुंबाय डाइरेक्ट बिथाङा रन्जन दैमारि सारखौ मालाबाबो उदां जानायखौ लुबैया आरो रायजो राजानि खौसेथिखौ बिथाङा लुबैया सुबिदाखौथ' नोङो गामि गामि हाबसोमनानै बा NDP-खौ मोसौ फालो हुरुनबोनाय बायदि दुब्लिफ्राव होथुमबोनानै लाबोजोबनानै साफा सोङोबाबो रावबो आं बिदि मोन्दों उमुक होदों आंनो होननानै रावबो खोन्थानो रोंनाय नङा आरो बे जोबथेसालियाव थानाय नि बिसि फिसानो जे सुबिदा होगोन बे मालाबाबो सम्भब नङा जिहेथु बिथाङा गार्जेनानो गैखाया बिनानै लाग्रायानो गैखाया दिनै बिथांमोननि न'आव थांनानै जे बे खुंथाय गोहोआव थानाय दैदेनगिरिफ्रा जे बिथांनि न'आव बा सिथ्ला गाहैनानै नोंथाङा नैबेजों सोलिदो नोंहा फिसायबो गैखाया गथ' गथायखौ आफादथ' बेजोंनो सोलिथ'दो फोरोंथ'दो बेफोरबायदि बुंनाय गैया बिसोरनोथ' बिसोरनि खुगायाव दङ दै जों होदों आमुक लाबोदों खिन्थु गासिबो मिसाजोब बे नंखाय दाथ' नुबाय थादों नोंथांमोना गामि गामि माबायदि फिथा हास'दों गामि गामि माबायदि लामा देखायबाय थादों सोर बानायनाय बिलाय बे बारग' जोंहा BTC-नि चिफ हाग्रामा महिलारि सारानो बानायजोबनाय लामायावसो बिथांमोना गारि सालाय दिनै मबिलाइज खालायगासिनो फिल्ड बानायगासिनो बिथांमोना खुगाजों होयो खिन्थु बेसादजों गैया बिथांमोननि जेबायदि होनाय जेबायदि दिन थारिख डेडलाइन होनानै दोननाय बे थारिखखौ जुदि फैजासे नेनांगौब्ला गावनि उखैनाय सोलेरखौ लानानै जुदि थाथाबबाय थानांगौब्ला बे बुहुमनिफ्राय गोजोबस्रांलांगोन मानो जोबनांगोन दिनै देहाया लोरबांथि जागोन जे एथ' दिनल'सै सप्तासेल'सै आंनो एथ' थारिखआव एरखम डेट होलांदोंमोन बे डेट मथे होफैगोन होननानै दा बे डेट सफैयोब्ला आं एरखम सोलिनोसै दे नेथ'नोसै मानो लासिंसिं हाजिरा मावबावनो होननानै जुदि थायोब्ला बे बुहुमनिफ्राय बे बेक्ति बा न'खरा जोबस्रांलांबाय आरो NDP-नि बेनिफिसारिफोर दं बेसेबां अन्थाव बाथाव बेलसा मारिनानै जागासिनो दङ बेसे दुखु खस्थ' दं आरो बे जेलाव थानाय माखासे एक्स NDP केन्डिडेटफ्रा जायबायदि सैसोनानै दं बिथांमोनखौ खबरखौनो लाहैयाखै बिथांमोननि बिसि फिसाखौ बोरै खबर लागोन आरो मा होगोन बिथांमोना गावसोर हजम खालामनो थोआ बिथांमोना परिबर्तन होनदों परिबर्तन नङाथ' बे गभर्नमेन्टआ हजम गावसोर मन'नो थोआ बिसोर अरनानै जायाथ' ग्लबसो मन'यो बिसिनि डाइजेस्टआ डेन्जार लिभारा बिराद मोजां बिसिनि एक्सट्रा हरखादों इसोरा लिभारखौ बिराद रोजा हरदों जों नोंनि आंनि बायदि नङा बेखौथ' मोननाया मोजांमोन आरो मोनथारनांखागौबो जिहेथु जोंहा आर्टिकेल नाम्बार दं हिसाबै जिहेथु बिसोरो बिथांमोना बुंबाय थादोंमोन BTR-नि मोनफ्रोमबो दफाया आखरे जुदि इमप्लिमेन्टेसन जाया अब्ला सोरबा मिनिस्टारनि लांगोनायाव सुइसाइड जाहैनायनि खोथा नाङा दे प्रमद बर' नोंथां सुइसाइड जानायखौथ' जोंबो लुबैया आरो नैबे रिहेबिलिटेसननि खोथा रिहेबिलिटेसनावथ' नोंसोरो हाखाया रन्जन दैमारि ग्रुपखौथ' नोंसोरो वान साइड खालामखादों रिहेबिलिटेसननि बेलायाव दा बेखौ जों वान साइड खालामदों होननानै जों माबोरै बुंनो हागोन होनोब्ला नैबे जिनिसा थागोन आरोखि जोंनो फार्स्ट टाइमाव होफादोंमोन न' डाउट जिखुनु 700 सनसोनि होदों खोमालै एक्सुवेलि आङो लिस्टखौ नायाखै
जिखुनु जाया मिथिनाय मथे बिदिनो ओमफ्राय सेकेन्ड टाइम थार्ड टाइम होबावदोंमोन बे सेकेन्ड टाइम थार्ड टाइमाव रन्जन दैमारि ग्रुप हिसाबै सासेबो निजेरफायाखिसै सासेनोबो होआखिसै खारन रन्जन सारखौ लांजोब्बाय दे लांखांबाय दे जेलाव हरनो हागौबाय दे सोरथो मा खालामनो हाबावनो रन्जन सारासो जाहैबाय जेन'बा ग्रुपनि हाथियारमोन नालाय हाथियारखौनो सिफायनानै दोनबायबालाय बे पार्टियालाय माथो खालामनो हानो होआ मालाय दा बे लाइनाव थांदों आरोखि जोंनि मोन्दांथिया बे आरोखि दा जाय हक रन्जन दैमारि हिसाबै जुदि वान साइड खालामजाबाय जाबाय खिन्थु एक ख्रिस्टियाननि बेलायाव आं बेखौ लुबैयाखैलै एक ख्रिस्टियाननि बेलायाव आङो जेनेरेल होजानो लुबैदों खारन जाथिनि नामावसो सोरबाया माइरं बानानै गावथारजादों सोरबाया नेसनेल हाइवे ब्लकेट खालामनायाव ट्रेक्टर बेलथायनानै थैदों बिसोरखौ आं होजानो लुबैदों आरोखि थारमाने बिसोरखौ आं थगायनानै जाजानो बादों जिहेथु जों दा थांनानै थानाय एक्स एनडिपिफोरनिखौ थगायबाय बे एक ख्रिस्टिया मुंख्लं न'खरनिखौ होथारनांगौ आं बेखौ लुबैथारोलै होनाया होनांगोन जेन'बा थांनानै थानायफोरनिबो रिहेबिलिटेसनखौ होथारनांगोन रिहेबिलिटेसनजों लोगोसे एक ख्रिस्टियाखौ जोंनो नांथारगोन आरोखि दा बेखौ मोनाब्ला खिन्थु जों साफ्रोमबो एक्सफोरनि गोसोआ गोजोननाय नङा आरोखि माने हजम जानाय नङा जों खुद्रिखांबाय थागोन आरो मालाबाबो प्रमद बर'नि सायाव जों मोजां रावै बुंनो हानाय नङा आरोखि जाथि हिसाबैबो दुखु मोनगोन आरो